लोगोफोर, सिलाइनि सोमोन्दै बुंनाय लोगो लोगोनो जों बांसिनै AK-47 खौ साबसिनै मिथियो मानोना फिल्मफोराव AK-47 खौ बांसिनै नुनो मोनो। नाथाय लोगोफोर, दिनै मिथिनानै लादो AK-47 नि गोहो गोरासिन सिलाइफोर बुहुमाव गोबां दं। जायफोर सिलाइया टेंकफोरखौबो गावब्रनो हायो। बेफोर सिलाइखौ नोंथाङा मिथिनो गोसो दङब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो। नाम्बार 1 फान गान। सुबुं जारिमिन बादिब्ला दासिमाव बे फान गानानो देरसिन, जेराव बेनि गोलावथिया 4 मिटार एबा 13 फुट गोलाव आरो बे सिलाइनि लिरथाया 50 केजि। बे सिलाइखौ जुनारफोर गावथारनो थाखाय गिबियाव बानायनाय जादोंमोन, नाथाय बे सिलाइखौ माखासे हादरा बेन खालामनाय जाबाय। नाम्बार 2 AA-12 शटगान। शटगानफोरा जोबोर गोहोगोरा जायो, नाथाय शटगानआ थाब रिल'ड खालामनो थाखाय सम नांगौ जायो। बेनिखायनो मिचेल एटकिन्सनआ AA-12 शटगानखौ बानायदोंमोन। बे गानानो बुहुमनि गिबिसिन अट'मेटिक गंसे शटगान, मानोना बे शटगानआ खनले रिल'ड खालामनांगौनि गोनांथि गैया। नाम्बार 3 थान्डार 50 BMG। बे पिस्तलखौ बहाबा नोंथाङा हारसिङै सुथुरफोर लोगो मोनफ्लांबायब्ला बाहायनो थाखाय बानायनाय जादोंमोन, मानोना बे पिस्तलआ गोबां गोहोगोरा। बे पिस्तलआ टेंकफोरखौबो गावब्रनो हानाय गोहो दं। बे पिस्तलाव 50 केलिबारनि गुलि जायो। बे पिस्तलनि गुलिखौ ब्राउनिं M2 मेसिन गान आरो बेरेट M82 स्नाइपारावबो बाहायनाय जायो, मानोना बे पिस्तलआ जोबोर गोहोगोरा पिस्तल। बेनिखायनो बे पिस्तलखौ हारसिङै दावबायनायाव बांसिनै बाहायनो हायो। नाम्बार 4 पिपार जेलिस्का 600 नेट्र एक्सप्रेस गान। फै लोगोफोर, बुहुमनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन रिभलभारनि सोमोन्दै मिथिना लानि, मानोना बे रिभलभारआ बुहुमावनो गंनैल' दं। 6 केजि एसल्ट राइफल, गंनै AK-47 जों समान गोहोनि रिभलभार, आरो बे गोहोगोरा रिभलभार पिस्तलनि लावथाइया 55 सेन्टिमिटार। बे मडेलखौ अस्ट्रियान डिजाइनार एडल्फार जेलिस्का मुंनि सुबुङा 1959 मायथाइयाव बानायदोंमोन। बे रिभलभारखौ गोबां गोहोगोरा मुवाफोर गावनो थाखाय बानायनाय जादोंमोन। बे रिभलभारखौ गावनो गोबां गोहो नांगौ, मानोना बे पिस्तलनि सोदोबा नोंथांनि खोमाखौ बेंगा खालामनो हागौ। बेनिखायनो बे पिस्तलखौ गावोब्ला नोंथाङा सिगाङावनो खोमाखौ होथेनानै लाग्रोगोन, बेनि उनावसो नोंथाङा गावनो हागोन। नाम्बार 5 मेसिन गान। लोगोफोर, बे मेसिन गानखौ नायनानै लादो। बे मेसिन गाननि गुलिआ 14.5 × 114 mm इन्टारटेंक गुलि, मानोना बे सिलाइआ जोबोर गोहोगोरा। बे मेसिन गानआ 2 किल'मिटारनि गोजानसिन जानथायनिब्लाबो मोजांथारै फोनांनो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनो। नोंथाङा बे सिलाइफोरनि माबाफोर सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामदो। लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम, मानोना नोंथांनि लोगोफ्राबो मोजांथारै मिथिनानै लानो हायो।